जों जे संगठन 80 বছর दंनाय दं जों जतन सावो बहाय बरफ गोजा गोजा क साथनि जलिया थामथि सौवासो मोनया 5 বছর जों दिनैसो जरा मा सावो आबो हाय बरफ बायसो जों क साइबा गथा बले हाय दिबा जों साब्रो पारा कायसा दंलाय मा दिखलब जे बरबाय क साइ गथियो जों ब बायसो क सावो इंगा दिनै दामोजि हाय बरफ नंग बसकांग कैंडिडेट मानि नरकनि दायित्व तरा दं करे जे जों अबहाय नेतानो नांगौनि बदनानि साबायना जतन जों अबहाय नेतानो नांनाया नाङाना आइ नखसा किताखौ आंनि नगि सरो जों आबो नांगौ दिनै नंनियो पेपा जरा जन्म जन्मगर नकनि बसा नंनि इंगै वान समान दा न जाजाक ना हासलि फायनाय नं बागै वार वाजु वाजु आबो साइमेया आबहाय बरनो दा नर गाना मानाय ना अबहाय बर फुंगा थागा फुंगन मानाय हरंगा हरपान खालि फायनाय आबहाय बर दा नां आबो मुसलमान सुना नांगौ आबहाय नांगौ ना इ जों आबहाय मानांगौ नांगौ आबहाय जों वान सुना बनांगौ कारण के ताबो इलेक्शन जराबा बातायलाय न सुनाय न मासालाय सुनाय जे बुकुमनो दिने आं मैडम हनि बनो सम्बोधन आरनाय मैडम गीता आगि बवासे इलेक्शन बाथा जा आ जरा से लुगुरु बनो गसियाङै ब फेलेंखा हाय नंना बले आं जुदि भुल सायाके बवासे फेलें जा तामनि बागै खाना लुगुरु बनो नाइलिया आ जागा से बिने आम चायो से बनो लुगुरु नाइलिया अंगे और लुगुरु के सामनो नाइनाय janjani paran borong na janjani edel borong nainai जों तो आं साना माके हाय बफे जोंनि आं बनो लाखिन मानिया तामो हुंके नर वान सुगै नाइदि जे जागाव बनो लुगुरु सिन बागै सामुं ताते हने गसिलिया दिनै नंनि पारो फायनाय नर बाहायके निजे नगनि बरनो खिबि बेताय खरकसन गसिना नाय जों मानजां मागेनो फायदि जों नगनि बसाना न हामजा नायनाय नगनि बसाना जों दुमुइ हलायनाय दुमुइनाय कासा जागा थाय आजु खांलासे वा बनंनि बागै साजा सानि दुमनाय नरंनि बागै बसायजों बाजाफानो बसायजों ताय 10 जन बागै सानतुमनानै क्षमता आंनाय वानसुगै नायनाय तो अफान एकमात्र नरगरि मानो अ जरावनो नरक बासाना नांनाय अ जराव नंनै लगि जों नांगौ दिनै दामोजि अ एलाकानि बागै जेसे वानसुगो फातानो बरफ फायासु वानसुगला जेसे दिनै ब पाराव आमसे तंनिनाय साइबानो ओ बायनि दुखतामो ओ दारा बरफ कष्टनि दंखाना ओ कामिन बरफ तामो नानि दंखाना जे कामि आमसेनि बरफ बं आइसानो साइमाननाय फातानि बरफ फायदांके ब नायथुते दिन समय थांबायनाय बिन तामो खाना अ खाना साबुखा ओ आगननो सिंलिया हायके सामांसि बिनि जरा थांबायनाय तो सिनथानि दा जराखै सिनथानि दा जराखौ जे आनि गानायनि बरफ जे आनि आमसेनि बरफ